मर्निं लोगोफोर नायलाय जा खुवा खुदोंना ओमफ्राय नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव आरोबाव गोदानै खुलुमनाय जासिहरबावबाय आरो बे लामाखौनो नुवाना नै नोगोद खुवा दङ जों अबाव थांनो नागिरदों होनबा नैथि मंगलबारनि दिनै बाथौआव आर'ज खालामो नालाय बिनि थाखायनो जोङो नै दा थांगासिनो लामायाव दङ जा खुवा खुदों फुङावनो दुगैस्रां लोबस्रां फैबाय उफाय गैया माबानांगौना आर'ज गाबनांगौ नालाय टाइमा एसे लेटसो जाबावबायमोन 6टायावनोमोन ओमफ्राय दा जोङो 6:30 जाबोबाय आरो थांगासिनो नै हासबेन्डआ आंखौ दोनफैदों आरो दा खुवा खुदों लामाखौनो नुलायलायाना जा गुसु ओरैबायदि गुसु दा जोङो मोनफैबाय ससेल'खा नालाय 1.5 किल'मिटार 2 किल'मिटारसो जागोन ना जोंना खाथियावनो ज' नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनहा आंनि ब्लगखौ दिनै ब्लगखौ बियो जाहैबाय गोबां जायगानिफ्राय माने माइनावफोर फैनानै थाफैग्रा आरो बियो हर थानांगौ नालाय बेयावनो थाफैजोबो आरो बयबो दा आङो एसे सिङाव हाबनानै नोंथांमोनजों देखायसै आरो माबायदि थादों आरो बिसोरो आंथ' थानाय जायासै लोगोफोर दा नै गोबां मानसिफोर दङ माखासेफ्रा बाहेरायाव थांजोब्बाय माने मोखां एरि सुनो थांबाय आरो फुङावनो फैफिनदों आङो माने हर थायाब्लाबो आरो माखासे दङ गोजांनायखाय ओंखारथ'वाखै माने सोरबा सोरबा माखासेफ्रा बाहेरायाव थांबाय आरो गोलावथार नै थाग्रा बादाया गोलाव जोंना ओरै लास्टआव आरो नै थाफैदों जोंहा सिखारनानै थांजोब्बाय बयबो गैला गावबागाव जिफोरखौ माबानानै खोबना गालांजोब्बाय आरो दा बिसोर थांसिगोन नालाय आरो दा गोदान फैबावगोन लोगोफोर ओमफ्राय जोंनि गामिनिफ्राय आरो जेनेबा गावबागाव गामिनिफ्राय दा फैबावगोन आरो माने खावसे खावसे बाहागो रानलायलायदों आरो थानाया ओमफ्राय दा जोंनि गामिनिफ्राय खावसे फैनानै थाफैग्रोबाय आरो दा माखासे फैबावगोन बिसोर दा मोनायाव लिस्ट दं आरो दिनै हराव थानाया माने थांसिगोन आरो दाहाय दा खयथासोआव थांगोनथाय आब' 3टा 2:30सोआव थांसिगोन आरो दा बिसोरो 3टानिफ्रायनो थाफैफिननांगोन आरो बिसोरो माखासे ग्रुपआ आरो दा फुंनि आर'ज गाबनानै थांनोसै आरो मुलुगनि खान्थि बादियै मुलुगनि खान्थि बादियै खोमसि हरा थांलायबाय सोरां फैलायबाय
สีนายโอขาไหลใบชื่อรำจาใบ Ngồi con không này nữa.
आर'जआ खनखांबाय नालाय दा नै फिथा जानो होननानै फैबाय लोगोफोरजोंनो फिथा सावदों दखान मेरला दङ दखान होदों आरो बयबो ओमफ्राय दा जोंनि गामिनि नैबे आब'मोन सावगासिनो आरो बेखौनो जानोसै होननानै फैबाय आरो दा जोंनि गामिनिखौनो जानोसै गामिजों गामि जालायलायनांगौ ना ओंखायनो बिसिनाव जानो होननानै हाबबाय जोङो ओमफ्राय हासबेन्डआ थाङाखैमोन नालाय बेबो जाबाय ओमफ्राय जाखांनानै न'आवबो लांनो नागिरबाय आरो मामिनो फिसाजोआथ' सिखाराखैनोमोन ओमफ्राय दा बिबौ बिबैजों दं नालाय बेनो लानानै थांनो नागिरबाय आरो फिथाखौ दा फिथा थाइब्रै बिबाय जोङो आब'नाव ओमफ्राय सावख'नो हाया आरो ओरैबो बिनाय हरैबो बिनाय नालाय सावबाबो सावख' हाया माने सावग्रायाबो मोनसेल' नालाय ओंखायनो जोङो दसे वेट खालामथ'बाय ओमफ्राय दा जोङो जानोसै लोंनोसै आरो दसेखिनि बेरायनोसै आरो जोङो होनब्ला लोगोफोर जाबाय थानायाव दोनथ'नोसै दिनैनि ब्लगखौ आरो आसा खालामो नोंथांमोना दिनैनि आंनि ब्लगखौ नायना एसेब्लाबो मोजां मोनदों होननानै होनबा अननानै प्लिज आरोबाव खेबसेबाव लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनो दाबावदो होननानै दोनथ'बाय